नोंनि जिउनि थांखिया मा? ना नोंहा जिउआव थांखियानो गैया? दिनैनि जोंब्लाव माब्लाव बुहुमाव गावखौनो गाव थि गोसो हमथानानै लाखिनायाबो एसेबां गोरलै नङा। बुंनो थाङोब्ला दिनै जों समजों थगायजानाय बादि। समा जेसेबां गोख्रै खारलांदों, जानो हागौ जों बे एखे गोख्रैथिजों खारफानो हायाखैसै। जिउनि जाफुंसारनायखौ मोननो थाखाय जिउआव माबा मोनसे थांखि थानाया जोबोरैनो गोनां। थांखि गैयै जिउआ लामायाव आन्दायबायनाय जुनारफोर बायदि। ना बियाव ना बैयाव। जिउआव जोंहा थांखि थाथारनांगौ। आंथ' बुंबावगोन, जोंहा सानफ्रोमनिबो थांखि थानांगौ। दिनै मा मावगोन, माबे खामानिखौ फोजोबगोन, माखौ दोनथ'गोन, बायदि बायदि। हमनानै लादो, नों दिनै खाथिनि बाजाराव ओंखारलांबाय। बाजाराव थांनानै नुबाय जे बायदिसिना बेसादफोर दङ। फ्राय गासैबो बेसादखौनो नोंनो नांगौ। नों माखौ लानो, माबेखौ गारनो? गोसोआ नोंनिया आन्दायगोन। मानोना नों गोसोखौ थि खालामनानै थाङाखै। जाय जिरादफोरखौ नोंनो नांगौमोन, माब्लाबा नों बेखौसो बावबोगोन। जोंनि जिउनि थांखियाबो बिदिनो। थांखि थायोब्ला नोंनि नोजोरा थि जागोन। जेराव नोजोरा थि जायो, बेयावनो नोंनि गोहोआबो बाङो। अर्जुना जेब्ला नानि मेगनखौ बोरलाजों गावदोंमोन, बिनि नोजोरा थि आरो जोबोद गोख्रोंमोन। नानि मेगननि अनगायै बियो जेबोखौनो नुवाखैमोन। बुंनायनि ओंथिया जाहैबाय, थांखिखौ नों ओरैबायसा नोजोर हो, जेराव नों खाथियाव थानाय हिमालय हाजोखौबो बावलाङो। जिउआव थांखि थानाया जोबोद गोनां। थांखिखौ सुजुनो सोलों। दिनै एसेनोसै।